Cái chừng tini West Zonal Development Committee ni chừng bar jananan thang tongo oro kubangma ani West Zonal ni members vice chairman angka kai tai sini Tipra Mothani youth ni YTF ni leaders kai tai Mothani bo Ojamarok sini TWF ni Burirok Ojamarok bo tini kubangma sokoja kai chừng tini kaisa pandani bisingtino जों वेस्ट जोनालनि डेभलपमेन्ट कमिटिनि जों बार जानानै थां दङ बे गाबोननि बागै जों हामसानि लुकरंनि बागै जों तामा हामख्राय तुबैमानो जों आबो वान सुगनाय एबं काय अमसिमिया जों थिनांगो सिनि जे वेस्ट जोनालनो बाहाय काय साजोबैति सानाय एबं खमुलुंगो वेस्ट जोनालनो क्लायो बेका खमुलुंनो बाहाय काय खमुलुं हायकनो नायथकाय गरि तिसायमानो जों आबो चाइतंनाय बेका आबोनि बागै आमसानि जत लुकरंनि सुबासुन नांनाय वेस्ट जोनाल गुतिखाय सामुं गाहाम खालायमान अब जों जतनो साब जोनालनि चेयारमेन मेम्बार्स ताय आमसानि अजामा रगनति जों प्रग्राम सालायमानि बिसिंतिनो जों सामुं थांनाय एबं कायर चिनि एक्शन प्लान जों गाहाम तुबुनाय एबं तेबो नायथक खालायनायनि बागै जों चाइतंनाय तामो हंग्याखाय जों चिनि फान कमनि बिसिंगो रां पैसा एडिसनि यागो कमनि बिसिंगोनो आबोनि बिसिंतिनो जों गुथै गाहाम खायमान जों चाइतंनाय हंग्याखाय तेकायसा कखंखा अरो आमसानि लुकरंनि सुबासु मायाखाय खुनो आमसायखौनो जों डेभलपमेन्ट खायमांलाक आबोनि बागै न जों नायो जे आमसानि लुकरंनि सुबासु एबं खुमुलुंनो कायसा परिपूर्ण कायसा सहर बा का सिटी जों बाटिका तिसायमान आबोनि बागै बनाय अरो टाउन कमिटि बो ताबो खुंनाय बेखौ टाउन कमिटिनि माध्यमे बो तेबो डेभलपमेन्टनि जों को याफ्रि रमजोंनाय बेखाय जों ब्लाइखेनो तंथगो तिनि सिनि बुबाग्रा बानमिया फन खायका बकिसा असुस्थ बतिनि बिनि फ्लाइट टिकेट बो रेडी दंगोना न साका ब फाइसफै मांखाका ब सकफैनाय बेखाय ताय गोबांमा सिनि अजामार तिनि टिटिएडिसि नि सिनि सीएम साहेब बेखाय सिनि चेयारमेन साहेब रिंगाखाय ताय ओइननो बरम गोनां इएम रग तिनि अर पान्डमान जोंनाय ताय वेस्ट डिस्ट्रिक्ट नि जत सिनि एमडीसी रंनो जों फाति रिका बरनो जों इनभाइट कार्ड रिबायखा बेखाय गोबांमा आमसायनि चिनि जारा जोंनो हामजोंनाय जोंनो दै दुलनाय बरंनो बतिनि जों अर फाति रिका ताय बरंनो ब फाइनानि बागै जों पबखा बेखा अमतिखायनो जों थिनांगो चिनि जतनो तैयै जत अजामा जत लुकरंनो तैनो जों चिनि गाहाम को डेभलपमेन्टनि बागै जों वानसुगै सामुं थांनाय बेखाय जत बाक्साखाय जों सामुं थांखाय जों गाहाम नंनाय जों खाख्लायो बेखाय बुबाग्रानि जे ग्रेटर त्रिपुरा लेन्ड ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों जेसाखायफानो थिनांगो चिनि डेभलपमेन्टनि बिसिंथै चिनि सबानि बिसिंथिखाय जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड तुबि फाइनानि बागै जों चाइतंनाय बेखाय तिनि ब्लाइखेनो तंथगो चिनि साउथ डिस्ट्रिक्टनि चिनि भाइस चेयारमेन चिनि इनको हरेन्द्र रियांबो तिनर मानजक फैका गोबां आमसायनि बरक तिनि वेस्ट जोनाल डेभलपमेन्ट कमिटिनि जे बारजा यासांमानि सालो फाइ दंगो एबं ताय गोबांमा बरक तिनि सिनर बुसखां दंगो चिनि मानदाय एको तिप्रा मथनि प्रेसिडेन्ट चिनि सुबोध देबबर्मा चिनि बरम गोनां टनि देबबर्मा गोबांमा चिनि साब जोनाल चेयारमेन बिनय देबबर्मा चिनर एको चेयारमेन नंगो दंगो तामिलनाडुनि बनो मनिटरिं कमिटिनि राकेश सुकेश देबबर्मा गोबांमा दंगो बेखाय यांगो ब फाइसिंबो बुरि रंनिबो दंगो बेखौ आमतिखायनो जों गखाय दंका बेखाय आबोनि बागैनो जों दिनै मा कोस थानाय नुवायो बेखाय आबोनि बागैनो जों चाइतंनाय जे चिनि डेभलपमेन्ट जाहातेखाय जों गाहाम खालायनायनि बागै जों चाइतंनाय बेखाय चिनि मेम्बार्स रगबो बिनि आमसायो बा जारा साब जोनालनि चेयारमेन नगो जानजानि आमसायनि न तामो डेभलपमेन्ट खायमाखाय जानाय बर प्रजेक्ट जुदि साबमिट खायखाय जों खानचा खालायै जों चिनि गभर्नमेन्टनि थानि जों प्रपोजल पाठंनाय एबं आबोनि बिसिंथिनो जों सामुं थांनाय दा गासैखौनो दाबो आबाद खालामबाय जतन